दा मा होननानै बुंबावगोन हा दा मा होननानै बुंबावगोन जों दिनै मा नायबावनांगौ जाखोलै मा नायबावनांगौ जाखो ससियेल मिडियायाव फैदों फेमास जादों बरनाम जादों फेमास जादों बरनाम जादों मा नायबावनांगौ जों दायो मा नायबावनांगौ ओइ सार खिन्थु आं बुङो दै डाइरेक्टनो आं बुङो अन्नानैसो नैबे बिथाङा दोनदोंमोनबो एसे खोमायाव हाबखादोंमोन नाथाय नंमारगौना नंमारा होनना सानमारबाय थादोंमोन आरो खिन्थु बुंखादोंमोन आंखौ नंथारगौ होननानै बुंखादोंमोन आंखौहाय मिथिबायना दिनै मा जाखो लाजिथावथाव मुगैथावथाव नाथाय आं हास्थायो आं मा होनना बुंगोन जाबाय दायो बुंजोबनोबो हाला आं दायो आं जेबो बुंथ'ला नेक्स्ट भिडिअ'आव बुंसिगोन आं